दिनैनि बे मिडिया नोंथांमोनखौ हामबाय होनदों। थारमाने जोङो दिनैनि बे गोदान राजखान्थि हान्जायाव फैनानै जों गोजोननाय मोनदों आरो जोङो सिगाङाव UPPL हान्जायाव दंमोन। मा बिबानाव दं नोंथाङा? आङो इउथ सेलनि भाइस प्रेसिडेन्टआव दंमोन आङो सनाय CDC प्राइमारिनि आन्दाराव। आरो आङो बिनि सिगाङावबो नांगोलावनो खामोन। बिथांमोना जोंखौ फुस्लायबाय मोनसे आरो बिटिआरनि मोनसे ढौ बिदि फैदोंमोन। बिनि गेजेरजों जोङो माबा मोनसे बिटिआराव जौगानाय फैगोन आरो मोनसे दावगानाय माबा मोनसे बिथिं इनस्टिटिउट माबा मोनसे जौगागोन साननानै जों जुगदान खालामदोंमोन। नाथाय जों जेबो नुनो मोनासै। दा जों बिदि जौगानायखौ नुनो मोनैनि थाखाय जोङो दायो नांगोल बे सरकारजों जोङो आरो जुगदान होफिननो आरो जोङो खौसेयै जोङो लोगो लाफानो होननानै जों फैदों। परिबर्तननि ढौ आरो सोलायनायनि जिथु ढौ लाबोदोंमोन बे ढौखौ नुवासै नामा? जोङो बेखौ जों नुनो मोनासै। खारन जोङो ओरैनो दसेल' मानसिफोरनि लोब लोब नुनायाव रंजानायावल' जों फैफानाय बायदि जादोंमोन आरो जोङो जिबायदि नुदोंमोन सानदोंमोन बेबायदि जों नुनो मोनासै आरो जायाखिसै। BPFआव थानानै जोङो बेखौनो सानदों जोङो जे आं जेबा मोनसे दायथ' मोनबोला जोंथ' इउथ्स नालाय जोङो खेला धुलानि सायाव जोङो जौगानायनि खामानि मावगोन आरो जायफ्रा फरायनाय बिथिं फरायनायाव जोङो जायफ्रा गैयि न'खरफोर दोङो जों बेफोरखौ नायगोन। जोङो फ्रि एडमिसन मोनोमोन सार थानाय समाव बेबायदिनो जों दाबो फ्रि एडमिसनफोरखौ लुगैगोन मोनगोन होनना जों आसा खालामदों।